दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि आन्डाराव सिडली ब्लकनि भटार्स पार्टी इन्टारनेशनेल कमिटिनिफ्राय दिनै माने सार्केल रेलि लानाय जादों। सार्केल रेलि लानायनि थांखियानो जादों रायजोफोरा सांग्रां जानांगौ। सांग्रां जानांगौ ओरैबायदिहाय जोङो बिपिएफ इउपिपिएलखौ जिन्दाबाद होनानै जेबो लाब गैला। दिनैनि दिनाव रांखान्थिनि उदांस्रिनि थाखाय साफ्रोमबो भटार्सआ सांग्रां जानांगौ आरो गावनि मोन्थायखौ नायगिरनांगौ। बिनि थाखायनो एलार्ट जाहोनायनि थाखाय जोङो बे थांखिखौ लानाय जादोंमोन आरो फैयै फैयै बै जोबथि समाव जोङो मेम'रेन्डाम होनाय जाबाय। मेम'रेन्डामा थ्रु माने डिसि अफिसनि थ्रुयैदि प्राइम मिनिस्टार इन्डियानि आरो आसामनि गभर्नरनि खाथिसिमहालागै जोङो जिथु डिमान्ड भटारशिपनि डिमान्ड बेखौ जोङो आखायाव मेम'रेन्डाम होनाय जाबाय। मोनबेसे डिमान्डफोर दं? मोननै मेनलि डिमान्डआ मोनसे जादों भटारशिप साफ्रोमनोबो जोंनि मोनथाय जिथु अधिकार बेखौ जोंनो नांगौ आरो मोनसे बिजेपि सरकारा ओरैबायदि षड़यन्त्र मोनसे खालामगासिनो दङ जे रायजोफोरखौ बुथारनायनि जिथु थांखि चाइनाजों जुद्ध खालामनानै भटारफोरखौ बुथारनायनि जिथु थांखि लानानै बिथांमोना मोनसे माने ओरैबायदि सिटुएसन क्रिएट खालामगासिनो दङ। बिनि थाखायनो जों बुंदों जे इउनाइट मोनसे कान्ट्रि जानांगौ जिथु चाइना भारत पाकिस्तान म्यानमार मालदिभ भुटान बेबायदि मोनसे इउनाइट गभर्नर जानांगौ। बाखि इउरप कान्ट्रियाव 27 देखा इउनाइट जादों। होमबा जोंनि इन्डियायाव बा चाइनाखौ लानानै बा पाकिस्तानखौ लानानै बा बांलादेशखौ लानानै मोनसे इउनाइट गभर्नमेन्टखौ जोंनो नांगौ जाहाथे रावजोंबो जुद्ध खालामनो दरखार गैया। दा नोंथांमोननि डिमान्डफोरखौ जुदि मावफुङाबा सरकारा मावफुङाबाथ' जों पलिटिकेलि हिसाबै जों खामानि मावगासिनो दङ। जिहेतु जोंनि पलिटिक्सआ बेनि कारणे गोख्रों जोंनि बेयाव सासेबो बेमारि गैया। इउपिपिएलनिबा बेमारि थागौमोन बेवहाय। इउपिपिएलनि मानसिफ्रा बेमारि बिपिएफनि मानसिफ्रा बेमारि ओरैबायदि बेमारि 200 थाखा मेडिसिन जाहोनायनि थाखाय 200 थाखा होनांगौ भटार्सफोरनो आरो न'खर सेर सेराव एम्बुलेन्स हेगारहरो आरो बे एम्बुलेन्स हेगारहरनानै मानसि बुथुमनानै बिसोरो मिटिं खालामो। खिन्थु जोंनि भटार्स पार्टी इन्टारनेसनेला एकदम गोख्रों गावबा गाव फैदों रावबो मेडिसिन लायाखै गावनो खरसा खालामनानै गावनो निजेनि मोन्थायखौ नागिरनानै फैदों। एमपि बिसायख'थिया फैगासिनो दं नोंथांमोना? एमपि बिसायख'थियावथ' जोंनिफ्राय फाइट थागोन जोंनि केन्डिडेट थागोन। मानो होनोब्ला 2011 सनाव 2 डिसेम्बराव पार्लियामेन्टआव पास जानायनि उनावबो कंग्रेसनि सनिया गान्धीया जुदि बेखौ होनांगौ होननानै जुदि उपराष्ट्रपति हामिद आनसारिखौ जुदि निर्देश होनायमोनब्ला बे जोंनि दासिम जोङो रायजोफोरा डेभेलप जासिगौमोन। खिन्थु सनिया गान्धीयानो एकमात्र जोंनि माने भटार्स पार्टीनि एगेन्स्ट जोंनि भटारशिपनि एगेन्स्ट। दा बाखि बिजेपिया ओरैनो एसे माने दाउ फिसानो माबा गारनाय बायदि माइरं गारनानै होनाय बायदि बिसोर किसुमान माने आसनि बानायबाय थादों। जोंनो नाङा आसनिखौ जोंनो नाङा। आसनियाव जादों करापसन। 100 जनाव 10 मेम्बार्सआ मोनो आरो 90 मेम्बार्सआनो करापसन जायो। बिनि थाखाय जोंनो आयेन नांगौ। आयेन आरो भटारशिप आयेन जायोब्ला साफ्रोमबो भटार्सआ मोनगोन। ना इउपिपिएल ना बिपिएफ ना कंग्रेस ना बिजेपि साफ्रोमबो भटारनि थाखाय जों खामानि मावदों। दिनै हानजायै साइकेल रेलि खालामनायाव नोंथांमोना साबैसे मेम्बार्सफोरखौ लानानै जोङो 250 मेम्बार्सआ दिनै ब्लक लेभेलाव सिडली ब्लक लेभेलनिफ्राय ओंखारदों। बे हिसाबै जों बिराद मोजां दिनै एवार्ड जादों होननानै जों नोंथांमोननि जुगिदि माने रायजोफोरखौ मिथिहोबाय। नाथाय गोबां दोलोखौ जोङो जयनिं हाबाफारि लानाय नुदों। नोंथांमोननि दोलोखौ लानाय नुवाखै? जों जयनिंखौ गुबुन पलिटिक्सनि बायदि जों रावखौ बोनानै लाबा बिसोरो बोना लाबोगोन 500 थाखा होगोन सेरेब बथलसेजों माने बयलार केजिसेजों खाना जाहोनानै जों मेम्बार लाबा। मेम्बार जानांगोन गावनि मोन्थायखौ गाव सांग्रां जानानै नागिरनाय जेबो सब सांग्रां मानसि सब मेलेम गोनां मानसि। एम ए पास बि ए पास जानो जे मेलेम गोनां बे नङा। एम ए पास बि ए पासआ दा जाम्बा इसोर जाम्बा। मानो होनबा इउपिपिएल जिन्दाबाद सासेया बुंदों बिपिएफ जिन्दाबाद सासेया बुंदों कंग्रेस जिन्दाबाद सासेया बुंदों बिजेपि जिन्दाबाद मुर्दाबादजों रायजोआ जेबो डेभेलप जाया। बेनि कारणे जुदि एम ए बि ए पासफोरा जुदि मेलेम गोनां मानसिब्ला भटार्स पार्टियाव लैहोर फैनांगौ। इयुन जिथु भबिष्यत भबिष्यतआ मोजां जानांगौ बेखौ साननानै गासैबो सेंग्रा सिख्ला गासैबो लाइमोनफोरा भटार्स पार्टियाव